खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। एनएलएबीआ क'क्राझाराव थामथि मुंख्लं सान फालिदों। थांनाय 2021 मायथाइनि 13 जुलाइ खालाराव एनएलएबीनि गिबियै मुंख्लं जानाय एनजोंखोलनि जिउ गोमानाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझाराव थामथि मुंख्लं सान फालिदों एनएलएबीआ। हाबाफारि बायदियै एनएलएबीनि फिरफिला बिरहोयो एनएलएबीनि मासिगिरि आइबि बुंथिगोराया। आरो मुंख्लं फिरफिला बिरहोयो रांगिरि आइ बुसोमा। हाबाफारियाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि एन बिबुं आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां एनएलएबीनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै एनएलएबीनि मासिगिरि आइबि बुंथिगोराया थाबैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों एनएलएबीनि जेंना आरो दाबिफोरखौ लानानै सावरायगोनखौ फोरमायथियो। बेजों लोगोसेनो मासिगिरि बिथाङा फोरमायथिबावदों दि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जानो गोनां बे सावरायनायाव गोबां मोजां फिथाइ थायगोनखौ मिजिंथिदों एनएलएबीनि दैदेनगिरिफोरा। बे हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। दिनै जोङो थामथि मुंख्लं सान फालिदों। जोङो थारमाने केम्पआथ' जोंनिया होखाजानायसो नालाय थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों सेन्ट्रेलि फालिदों उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबिफोर माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ, ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि सिएमखौ चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि बिटिआरनि सिएम जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदोंखि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलायो, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि सिएमजों। गाहाय मा आयदानि सायाव नोंथांमोना बे सावरायनायाव बाहागो लादों? दा सिगाङाव आं बुंग्रोयो न'खरनि इस्युखौ जोङो सल्भ खालामग्रोनि, बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इस्युखौ सल्भ खालामनो नाजागोन आरोखि। माने जोंनि न'खरनियावनो दा एसे इस्युआ गोबांसिन जालांदों नालाय, दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इस्युखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया आरोखि। जों जेब्ला न'खरनि इस्युखौ सल्भ खालामगोन अभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरोखि रायलायनायनि गेजेरजों। दा जुदि सिएम सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लिंहरदोंथ', दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन। आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासिबो लिंहरजोबगोन, उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन, बेनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो सिएम सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव। जिहेथु माखासे सान सिगां नोंथांमोननि बे केम्पखौ दैखांनाय जाबाय, नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव थायो? जोङो केम्प थिखो जादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय, जों थारमाने मा खालामथारदों, फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि। जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि। जों बेखाराव थायाखै, माबा मा होनो थालिर गायदों, बहाबा फुख्रि माबा ना हगारदों, बहाबा अमा फिसिदों, बहाबा मुदुफुल गायदों। माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरोखि। थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरोखि। जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन, दा जों ज' थानो मोनाखै। जेनेबा बहाबा जों 10 जन, बहाबा 30 जन, बहाबा 15 जन बिदि थादों आरोखि जोङो एरिया लायै एरिया। थार्ड मार्टार्स डे एबा मुंख्लं सान हिसाबै जों नैबे पार्कआव एरियानि साहा थानाय नैबे सेरमंगा उदां फैलाव जायगायाव जोङो लानो गोनां जादों। मानो होनबा जोंहा थांनाय जानुवारि 5 तारिखआवनो जोङो जोंनि सरकारनि बिथोन बायदि जोङो जोंनि केम्पखौ खालि खालामनांदों। दा बेनिखायनो जोङो जोंनि क'क्राझारनि साफ्रोमबो केडारफोरखौ लिंहरनानै नैबे फोथाराव खुंनाय जादों आरोखि। दिनै हाबाफारि बायदि जोंहा फुंबिलि समाव जोंहा फ्लेग हस्टिं हाबाफारि दंमोन। बेनि उनाव मुंख्लंनि सावगारियाव बिबार
बावनाय बेनि उनाव जोंहा दान्दिसे जोङो केदारफोरखौ लानानै मिटिं जागोन बेनि उनाव जोङो प्रग्रामखौ फोजोबगोन आरोखि मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।